बरपेटा जिल्लानि सरथेबारियाव सानै हिनजावसा लांखारनाय गुबुन रायजोआव पुलिसा संदाननानै मोनो। बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय सरथेबारि पुलिस थानानि मोनसे पुलिसनि हानजाया संदाननानै लांखारजानाय सानै हिनजावसाखौ राजस्थाननि सुरु जिल्लानिफ्राय मोनो। बे जाथायाव लोब्बा थानाय साब्रै आइजो लांखारग्रा दायनिगिरिखौ पुलिसा हमनो हादों। हमजानाय साब्रै दुथांफोरा जाबाय 22 बोसोर बैसोनि आनवार हुसेन, 32 बोसोर बैसोनि जाइनुर आली, 35 बोसोर बैसोनि साहेर आली आरो 25 बोसोर बैसोनि आमिनुल हक। हमजानाय साब्रै दायनिगिरिनि हेंथायै सरथेबारि थानायाव केस नं 145/2023 एन्ड US 365/34 IPC लोगोसे सेक्सन 370 IPC आरो सरथेबारि पुलिस थानायावनो गुबुन मोनसे केस नं 151/2023 आन्डार सेक्सन 370 IPC नि केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनायखौ जागायजेनबाय होनना पुलिसनि सुलुङा मिथिहोयो। बेबादिनो जुरिया पुलिस थानानि SI मितु दासनि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया सेबनानै गंनै थांखु थेमा आरो गं 25 प्लास्टिक कन्टेनाराव लाबोनाय हेर'इनखौ हमनो हायो आरो बेजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ हमनो हायो होनना मिथिना मोनो। हमजानाय सुबुंजों लोगोसे मोननो हानाय हेर'इननि बिबाङा 5.72 ग्राम होनना पुलिसनि सुलुङा मिथिहोयो। गुबुन फारसेथिं नगाव पुलिसनि IC माधुर्य पेगु आरो आहमगाव पुलिस पेट्रलिंनि मोनसे हानजाया जथायै सेबनायाव थांखु थेमायाव लाबोखोमानाय हेर'इनजों लोगोसे सानै सुबुंखौ हमनो हायो। हमजानाय सानै सुबुंनिफ्राय मोननाय हेर'इननि बिबाङा 1.59 ग्राम होनना मिथिना मोनो आरो हमनो मोननाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ आयेननि गेजेरजों साजा होनाय जागोन होनना पुलिसनि सुलुङा मिथिहोयो।